TDAADC Manmani Field Visit Hamji Chuku Pumani Shalno Rukai Judakai Palakha Ipft Shikango Hastio Shini Statehood Demand De Palai Jakmani Takalai Dilini Jantar-Mantar Tangibo Palai Jaka the Deputation Boya Pachaka Krakshali Funi Doshani Simi Jata Jora Damdog Jora Romoi Kaiba Shanmuno Tishe Korang Tishalakha Ipft Tipraland Amendment Bill Kokbrokno Roman Script Namnani no Kobe Kubani Shanmuno Day Khorang Tisha Thani Ipft Tini Working President Montre Prem Kumar Riyang Vice President KK Jomatia Krishna Kwanto Jomatia GS Ogo Debormano Khobe Khorokni MLA Sindhu Chandra Jomatia MLA Dhananjay Triparate National Vice President State President Tamil Laduni Dr. A. Rajaramon Founder International Chairman Dr. Bishnu Prasad Baralbo Manjakha Kaiba Shanmungno de Delini Jantar-Mantar Khorang Tishajagai Tongmani Shanmung Blai Home Minister Prime Minister te Rastropatini Thanibo Yafat Jaknai Koklam Shalai Jaknai Henibo Ipft Botolni Adong Okararokni Khukte Shaimanka Najaktamo जों अवश्य जोंनि प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार बरफ बायमालायो निजामनि बिसङाव थांनाय दिनै थान दङ पिएम अफिसाव आबाराव जुदि बायखायोब्ला होम मिनिस्टारनि फरायबिजों हाथाव सालाय दङ इंलिसनि सालायग्रा मालायलांबाय थायो गाहामखौनो बायगा आंनि रायजोबासि एजरा त्रिपुरायाव थांनाय आंनि त्रिपुरा सारावनाव आं बेलाय बेलाय लखा हामबाय मारिव दा होनबाले दिल्ली त्रिपुरायाव दिल्ली जन्तर-मन्तराव एडिसि 38 दं एडिसि सालथाय 14 दं जोंनि अबजारभेसन स्टेशन जन्तर-मन्तराव जों थायखानिव जोंनि सारा त्रिपुरा रायजोनि 32टा डिभिजन कमिटि जाय दिनै अञ्चल कमिटिराव जत दिनै जे मानसिक जराव दिनै सारा त्रिपुरायाव होनो निर्वाचन पार्टियाव दिनै आसामनि समाजखौ पालन 6 घन्टा जन्तर-मन्तर चिनि दौड़ना सिटिंग डेमोन्स्ट्रेशन आं हामबायनाय जोंनि वारियार्स रगनो एवं टीम लीडर्स एवं त्रिपुरा हास्तानि चिनि नायथांनाय दुखुराव और जरा जों जत साइमोन जे Ipft 2009 सिमी तावसो जरा कंटिन्यूस दिनै सेपारेट स्टेट बेस्ड ऑन 6 सिलिंग एरिया नि जों डिमांड खाय जों अनेक बार एसेंब्ली सेसनआव जों जोंनि सेपारेट स्टेट नि जे डिमांड जों रेज खायजा अबन बादैबो जों दिल्लीआव प्रेजेंट लैंड पार्टनर जों तमान करे जे चिनि इंडिजिनस राइट एवं चिनि त्रिपुरानि राइट्स जों तावबो जों क्लोज खायो जों अजरा जत यूनाइटेड के जों कम्पिटिशन जरा जों साक बाय साक जों अफ सालायो जों बाहाय के चिनि इंडिजिनस प्रॉब्लम जों सल्व खालामनाय अब जों अजरा जों चाबलायो जों सामखायन जरा दिनै चिनि 6 घन्टा चिनि सिटिंग डेमोन्स्ट्रेशन पड़ो जों राष्ट्रपति एवं चिनि प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर एवं अनेक चिनि मिनिस्टर जों अपॉइंटमेंट नांगौ जों आशा खायो जों दिनै आखना जों अपॉइंटमेंट मानाय एवं जों साइमनका जोंनि राष्ट्रपति बाय चिनि अपॉइंटमेंट उखायनो चिनि मिनिस्टर एवं अबन बादे बा चिनि होम मिनिस्टर एवं प्राइम मिनिस्टर चिनि अपॉइंटमेंट जों आंबो दङ आं खाखायो चिनि जे इंडिजिनस प्रॉब्लम नि जे चिनि खुंथाय बारन जे प्रॉब्लम जों ताबो जे जेनेरेशन बरर जों त्रिके ताबो जे त्रिपुरानि विभिन्न पॉलिटिकल सिचुएशन पॉलिटिकल एवं निनि सोशियो इकोनॉमिक निनि कल्चरल जे प्रॉब्लम तमनि अबन जों जत त्रिपुरा यूनाइटेड के जों खरंतिखान जरा एवं जों अन्यान्य जों ताबो जराबो जों विभिन्न पॉलिटिकल बैनर न नायाबो जोंनि जे मेन प्रॉब्लम जों इशू न जों नाहारै जों जत खानसानि जराबो एवं जों बाक्सा के जों खरंतिखान जरा आं हामबायनाय दिनै जत नायतनाय लोकरनो एवं चिनि और फाइनाय प्राय 200 नि ऊपर चिनि Ipft वारियर्स बरक जे फाइजाक तिनि प्राय 20 तारिख जरा जे 30 जरा जों चाय निया के प्राय 2,500 किलोमीटर नि हाकसला जों दिल्ली कैपिटल सिटी जों फाइमाय अबने बरेबा जों चिनि खरां खागिया खरां चिनि कंटिन्यू तंना पार्टी Ipft एनसी देवमनि नेतृत्व खालायो
18 तारिख सिमी दिनै 23 तारिख अगस्त स्टेटहुड डिमांडे दिल्ली जंतर मंतर कैसे करना खाइजा बिसि ब्रुं ब्रुं खायो या बाहायफोरा ताकलाय अन्य रकम खाय जों खाइजा तांलाय हुमाले जों जतने साइमोन आईपीएफटी तिनिबाय 14 तम आईपीएफटी टिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांडे जों सारनो पालायले खुद तिनि और जंतर मंतर सिमिया सारा त्रिपुरा जौनो दिनै सालनो स्टेटहुड डिमांडे जों पालायै जों दं जों साइमोन पार्टी आईपीएफटी बाहायनो कन्टिन्यू जों मुभमेंट खालाय दं दिनै खालायनाय खानामो जों खालायनाय आबाय खालायो पार्टी आईपीएफटी बिसिंतिनो एडिसे लाकानो हितो पुनंग राज्य सानै सारा त्रिपुरा जिन बरंगो एनसी देवन बिसिंतै हिसाराव बाबखा ते अब सिमिया आईपीएफटी नाहारमों त्रिपुरा राज्यनि सारा 12 लक्ष ट्राइबेल 19टा जाति गोष्ठीनि अस्तित्व रक्षा खालामनायनि बागै 19टा जाति गोष्ठीनो मुक्ति होनायनि बागै एडिसे लाकानो स्टेटहुड डिमांडे टिप्रालेण्ड जों सानै जों पांगो बने बागै आं कयनान मोचुगो त्रिपुरा हानि त्रिपुरासा जाति रगनो ते बाहायनो जों दिनै डिमांड दिनै नाहारमुं दिनै लक्षण ग्रा खेक्ति साननानै बागै त्रिपुरा बासिरंनो दिनै डिमांड चुबाचु खालायनो ओंथों अमखानि कप विचारमों ताहु बखुरो जेवरो जंत्र मंत्र तिनि फाइनाय पार्टी आईपीएफटी नि वर्किंग प्रेसिडेंट प्रेम कुमार रियांग जनरल सेक्रेटरी अकुत देव बर्मा प्रशांत देव बर्मा एमएलए तंजय त्रिपुरा दे विशेषकर चारवती सानाय जिने एजीएस जिने अमित देव बर्मानो आनी बोखाबाय बेले हामाय मारो न्यू दिल्ली जंतर मंतर इंडिजिनास पीपल फ्रंट ऑफ त्रिपुरा पार्टी आईपीएफटी तरफ থেকে যে त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल आलादा कताल राज्य स्टेटहुड डिमांड सानैया गयो दाबिनो पेश खालायनायनि बागै न्यू दिल्ली जंतर मंतर जों खाय सफायजाक एवं फुं 10टानि सिमी जोंनि 4टा जरा अरब गण अबस्थान एवं तिनि चिनियाव सेपारेट स्टेटनो सापोर्ट खालायो जोंनि बिसिंगो पार्टी आईपीएफटी नि वर्किंग प्रेसिडेंट बरम गोनां अनरेबल मिनिस्टर प्रेम कुमार जमातिया प्रेजेंट दङ तैबो वाइस प्रेसिडेंट के जमातिया कृष्णकांत जमातिया एवं जॉइंट जीएस आं निजिसो तै बरम गोनां जीएस अघुरदेव बर्मा सह दुई एमएलए बरम गोनां सिंधु चंद्र जमातिया बरम गोनां धनंजय त्रिपुरा एवं तैबो एजीएस तैबो वाइस प्रेसिडेंट तिनि प्रोग्रामो दङ आबनो कारियाकोय जिनि प्रोग्रामो सेपारेट स्टेट नो सपोर्ट खालाय मानजाक पाइका डॉक्टर विष्णु प्रसाद जे डॉक्टर विष्णु प्रसाद NHRPM बो फाइसक पाइका तैबो बनकारी फाइसक पाइका चिनरव डॉक्टर ए राजारामन तमिलनाडुनि बबो जों बाक्सा त्रिपुरालेण्ड स्टेट हुड डिमांड देव जों एनकारेज खालायना बागै सब पाइका आबुनि साथे साथे चिनि डायरेक्ट पार्टी आईपीएफटी नि मेम्बर या हिंपानो जे एडवोकेट हरिधन देव बर्मा बरम गोनां बबो जों बाक्सा फाइ मानजाक फाइका अमो हाइके गोबांमा दिल्ली वो चिनि इंडिजिनास पीपल नि जे स्टूडेंट दंनाय रक एवं अमो हाइ खालायै किसु चिनि नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट डिमांड कमिटी नि मेम्बर्स रक चिनि तिनि प्रोग्राम फाइसो पाइका एवं तिनि चिनि जे सिटिंग डेमोन्स्ट्रेशन अब आं मने खालायाव सक्सेस नै जे चिनि इंडिजिनास पीपल लक 1984 23 August जे 49 अमेंडमेंट बिल मानैया कोई
जे त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल गठन मानी और डिस्ट्रिक्ट काउंसिल जों होल प्लेसेस स्टेट्स नामनानि बागै तिनि जों अरव धरना खालायो एवं जों अरव धरना खालायमानि आगोलाव जों दिनै प्रधानमंत्री श्रद्धेय नरेंद्र मोदी जी साहबनि थाने चिन मेमोरेंडम साबमिट खालायनाय एवं आबोनि आगोलाव जों साबमिट खालायनाय दिनै अनरेबल मिनिस्टर होम डिपार्टमेंट अमित शाह जी तैबो जों मालायनाय अमहायके दिनै इंडियानि प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू जी बबायबो जों मालायनाय